थामनेलाव नायनानै मिथिखाबाय लोगोफोर आंनि प्रब्लेमा मा जादों केमेरा सिजेमनि आं बेखौ अनलाइनाव 5000 नि बिहरदोंमोन आरोना 5000 MRP नि ओमफ्राय दा बियो मा जादों प्रब्लेमा जाहैबाय बेटारि नैबे अरिजिनेल सिजे केमनि अरिजिनेल बेटारि मोनबाय बियो मा जाहैबाय गोबां इउटिउबारफोरनानो मा जायो केमेराया बेबायदि केमेराफ्रा एक्सन केमेराफ्रा बा GoPro हक जिखुनु केमेरायानो मा इउज खालामाबा बा चार्ज होआबा बे केमेराया नैबे बेटारिया गाज्रि जायो केमेरानि बेटारिया गाज्रि जायो थिग बिदिनो आंनाबो मोनसे गाज्रि जाबाय 5 days थांबानो माने गाज्रि जायो बेनि चार्ज लानो हाया माने बिनि उनाव आं बेखौ अनलाइनाव बियो खेबसन बिहरबाय आङो आरोना MSआ 1000 खिन्थु बेबो नै दाख्लै आं शिलंनिफ्राय थांनानै फैबाय बावनानै थाबाय आरोना फुल चार्ज होनानै दोननो बिनिफ्रायनो ल' जाखाबायमोन आरो अट'मेटिकलि ओमफ्राय बिनिफ्रायनो गाज्रि जालांबाय चार्ज होनो बावनानै दा बिनिखायनो भिडिअखौ लाबोनो हायासै आं जेब्ला बेटारि गोदान लाबोसिगोन अब्ला खालामसिगोन आं भिडिअखौ फुल लानो सानो नाथाय जेब्लासिम 1000K साबसक्राइबार जाया 1000 साबसक्राइबार जाया अब्लासिम आं GoProखौ लाया होननानै सानो आरोना बाजेटआथ' दं GoPro लानायनि ज' जाहैगासिनो बेखायनो आं GoPro लानो सानथ'वाखै आरो नोंथांमोना सापर्ट खालामबा आं खामानि लागोन प्लिज आंनि चेनेलखौबो 1000K साबसक्राइबार खालामना हो प्लिज अननानै आरो लोगो जा आंजोंबो सोरबाफोर राइड थांनो गोसोबा दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरोना बेनि थाखाय केमेराया एसेबाबो मोजां नंखाया एखेबारे लाइटिं फैया माने कालार फैया अनलि बे मोनसे 2 मेगापिक्सेल आगोलाव फन लायोमोन जोङो बेफोरबायदिनि एसे कालार फैयो मोजां नङा एसेबां आं दा लाबा खेबसेनो दामिखौ लाखागोन केमेराया GoProखौ लाखागोन आरो GoProनि मा सिरिसखौ लानाय जायो आं बेखौ मिथिला